long live. Pramod Bora long live. UPPL long live. Govinda Basuntari long live. UPPL long live. Rajendra Mosari long live. Pramod Ballari long live. Rajendra Mosari long live. UPPL long live. UPPL long live. Sampaikan. Pemilihan jotannya pagkirinya puga pernah. Yang terkait bidang Govinda Basuntari sanisim sampai kota baik. Dayang sanisi alasi ke senjata awal Jadi saya sebut kesannya mana NDP ini baik kawasan tapi tanah sedang ada jualan aplikasi. Artinya saudara NDP ini Reju, Eji, Kedarpa, ini people juga pelambat. Ada kese Iren Borok ini sana, kasih Reju, Eji ini sedema people juga pelambat. Jeng bekerja pun sandang, jeng jihad NDP ini mau juga semua join di kamar ini untuk. Ada kejarannya gabang pressure ni thakai kawasan khusus teman. Ada kawasan itu jeba malam ada ya. Kawasan itu thaibet je haji jeba kau haji. Beba tu kesangkang ni gabang sedang ini. People juga kan karena NDP sebagai kawasan kanan haji belah. Ada jatuh सरकार को यूपी प्लस से ताकत अरे यूपी प्लस सरकार दायिबा सरकार हिसाबै गोबां खामानि मावनो हायो गोबां सुबिदा होनो हायो आरो बेखौ नुनानैनो जायफ्रा यूपी प्लस गैयामोन यूपी प्लस गोजान जाना दंमोन बिथांमोना सानखानो मोनबाय जे यूपी प्लसनिफ्राय गोजानाव थायोबा यूपी प्लस सरकार दायिबा बिथांमोना सरकारनि सुबिदाफोरनिफ्राय वंचित जानो हागौ आरो लोगोसे जों जिहेतु मोनसे समाव जयैनो खामानि मावखादों बेनिखायनो ज' जानो खामानि मावनायनि गोनांथि दं आरो बे गासै बाथ्राखौ साननानै दिनै सावरायनो ग्रुपनिफ्राय आरो इरेन बर' ग्रुपनिफ्राय बिथांमोना दिनै UPPL जोगदान खालामबाय आरो जों दिनै बेखौ बिथांमोनखौ बरायदों आरो लोगोसे बिथांमोनखौ खावलायदों जे जों जयैनो थानांगोन जयैनो खामानि मावनांगोन आरो जों जिहेतु सरकार दानो थांगासिनो दं आरो सरकार दायोबा एग्रिमेन्टनि गेजेरजों भारत सरकारनिफ्राय जिखिनि होनायनि सुबिदा होनायनि बाथ्रा दं बिनि अनगायैबो दिनै जों UPPL हिसाबै सरकार दायोबा बिटिआर सरकारनिफ्राय जों बिथांमोननो जेसेबां हायो मदद होनाय बाथ्राखौ जों इतिमধ্যে डिसिसन लादों आरो बेनिखायनो रावबो बेनि प्राक्तन वर्कारफोराबो जाहाथे सरकारनि सुबिदाखौ वंचित जाया बेनिखायनो जों बिथांमोनखौ गासैबो UPPL फैनायखौ लुबैयो जों बेनिखायनो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौबो खावलायदों जाय NDPनि सोद्रोमाफ्रा UPPलनिफ्राय बाहेरायाव दं इरेन ब्रह्मनि ग्रुपनि नामाव बा सावरायग्रा ग्रुपनि नामाव बा नाब्ला ग्रुपनि नामाव जायखौ बाहेर जाना दं बिथांमोनाबो जाहाथे UPPL जोगदान खालामफैयो आरो जों जयै खामानि मावनायनि मोनसे खाबुखौ जाहाथे होयो आरो सरकारनि गासै सुबिदाफोरनिफ्राय वंचित जायालासेनो सुबिदाफोरखौ मोननायनि बेबस्थाखौ जाहाथे लायो बेखिनिखौ आं खावलायबाय